रन्जन दैमारि बिथाङा जेलाव दङमोन बे सुक्तिनि गेजेरजोंनो बिथाङाबो ओंखारबाय रन्जित दैमारि केতিয়া मुक्त হ'ব যে যেতিয়াও সাক্ষরকারী হৈ তেওঁ কারণ रन्जन दैमारि मुक्त এনেতো मुक्त নহয় हेलो लोगोफोर नोंथांमोना दिनै भिडिअखौ उइदाउट स्किप फुल नायबानो जाबाय दिनै प्रमद बर' आरो गबिन्द बसुमतारिनि सायाव ब्रडलि डिसकास खालामगोन नोंथांमोना भिडिअखौ उइदाउट स्किप फुल नायबासो बुजिगोन आदारवाइज नङाब्ला बुजिनाय नङा गबिन्द बसुमतारिया बुंबाय फाउन्डार अफ इनडिबि रन्जन दैमारिया बे फि सेकटनि गेजेरजों उदां जाया होननानै बुंदों नाथाय प्रमद बर'आ बुंबाय रन्जन दैमारिया जोबथेसालिनिफ्राय थाबैनो उदां जासिगोन होननानै प्रमद बर'आ बुंदोंमोन आरो आबसुनि प्रेसिडेन्ट दिपेन बर' बिथाङाबो बुंदोंमोन इनिशिएटिभ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा रन्जन दैमारिनि थाखाय खामानि मावगासिनो दङ होननानै बिथांमोना बुंदोंमोन नाथाय दिनै बोसोरसेयाबो थांबाय बोसोरनैयाबो थांबाय बोसोरथाम जाबाय इउपिपिएल पार्टिनि गभर्नमेन्टआनो जोबलायलायनोसै अब्लाबो एनडिपिफोरनि जि समस्या जि प्रब्लेम्सफोर दंमोन दिनैसिमबो जेबो सुस्रांजायाखै इनकमप्लिट प्रमद बर'आ जुदा बुङो गबिन्द बसुमतारिया जुदा बुङो दिपेन बर'आ जुदा बुङो फेरेंगिया जुदा बुङो दिनैनि दिनाव प्रमद बर' नोंथाङा सासे बिटिसिनि सिएम जालायलायनानै दिनै रायजो राजाफोरखौ बेबायदि थगायनो नाङा रन्जन दैमारिया जुदि जेलनिफ्राय उदां जायाब्ला बिनि दायनिगिरिया प्रमद बर' जागोन बे सिदा खोथा मानो होननानै बुङोब्ला प्रमद बर'आ बे एकर्डनि गेजेरजोंनो एनडिपिफोरनि जि समस्या बे समस्या गासिबो सुस्रांजागोन जेबो गोनो गोथो जेबो बेले बेजे साननांगौनि जेबो खोथा गैया होननानै प्रमद बर'आ बुंदोंमोन जेब्ला आबसुनि प्रेसिडेन्टशिपआव दङमोन डिउरिं डेट टाइम प्रमद बर'आ गिदिर गिदिर लेक्सार होदोंमोन खोथा बुंदोंमोन नाथाय ग्रेजुवेलि फैयै फैयै फैनानै दिनै 3 बोसोर बारलांबाय बाव दिनैसिमबो एनडिपिफोरनि जि समस्या बेनो जोबाखै 1 नाम्बाराव एनडिपिफोरनि समस्या जोबनांगौमोन 2 नाम्बाराव जेरैबायदि प्रमद बर'आ इलेक्शननि समाव गिदिर गिदिर एसुरेन्स होदोंमोन कमिटमेन्ट होदोंमोन दिनैसिमबो प्रमद बर'आ बेखौ मावनानै होनो हायाखै जायनि थाखाय दिनै इउपिपिएल पार्टिखौ गाज्रि मोननानै दिनै बिपिएफ पार्टियाव इउपिपिएल पार्टिनिफ्राय जयेन जादों आरो जागासिनो दङ दिनैनि दिनाव जोंनि बर' रायजो राजाफ्रा दिनै इउपिपिएल सरकार एबा आबसुनि थगायनायखौ दिनै नोंथांमोना नुनो मोनबाय दिनै प्रुफ जाबाय गबिन्द बसुमतारिया गावनो खुद बुंबाय बे एकर्ड एबा पिस एकर्डनि गेजेरजों गोजोन गोरोबथानि गेजेरजों रन्जन दैमारिया जोबथेसालिनिफ्राय उदां जाया होननानै बुंदों प्रमद बर'आ बुंबाय बे एकर्डनि गेजेरजोंनो जेलाव थानाय लिडार्स एन्ड केडार्सफ्रा उदां अख्राङाव फैबाय होननानै प्रमद बर'आ बुंदोंमोन आरो केबिनेट मिनिस्टार अफ आसाम इउजि ब्रह्मआ बुंदोंमोन बिथाङा दा केबिनेट मिनिस्टार जाबाय आसामनि जेब्ला बिथाङा इलेक्शन केम्पिंआव ओंखारदोंमोन बे टाइमाव बुंदोंमोन एबा शान्ति सुक्ति जाखांनायनि उनाव बिथाङा बुंदोंमोन रन्जन दैमारियाबो बे एकर्डआव ब्लाइन्डलि साइन होदों दुलाराय बर' फरायसा आफादखौ फोथायनानै प्रमद बर'खौ फोथायनानै गबिन्द बसुमतारिखौ फोथायनानै रन्जन दैमारिया बे एकर्डआव साइन होदों होननानै बिथांमोना बुंदोंमोन नाथाय दिनै फैयै फैयै जों नुनो मोनबाय प्रमद बर' गबिन्द फेरेंगामोननि खोथा आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि माखासे दैदेनगिरिफोरनि जि खोथा बुंनाय दिनै बेखौ ज' नोंथांमोना मोजाङै स्टाडि खालामनानै नायोब्ला नुनो मोनगोन प्रमद बर'आ जुदा बुङो गबिन्दआ जुदा बुङो सोरबा फेरेंगिया जुदा बुङो बेफोर मा दिस इज व्हाट काइन्ड अफ पलिटिक्स
नोंथांमोना बर' रायजो राजाफोरखौ बेबायदि थगायनाया जोबोद दुखुनांथाव आरो बेनिफ्राय दुखुनांथावसिन जेबो खोथा गैला दिनैनि दिनाव मोनसे खोथाया रोखा रायजोफोर दिनै रन्जन दैमारिया जुदि बर' हारिनि थाखाय बेबायदि सुप्रिम सेक्रिफाइस खालामामोनब्ला जुदि एनडिपिआ जुदि फर्म जायामोनब्ला दाजायामोनब्ला हारिनि थाखाय गोलाव सम एनडिपिफ्रा जुदि जुजियामोनब्ला जांख्रिखाङामोनब्ला दिनैनि दिनाव बेबायदि अपरचुनिटिसखौ प्रमद बर'आ मोननाय नङामोन दिनैनि दिनाव बे मोनसे खोथायाबो रोखा रायजो राजाफोर दिनै जोंनि बर' रायजो राजाफ्रा ओरैनो एकट मोनाखै गोबां बर'नि दैदेनगिरि आरो गोबां माने लिडार्सफोर आरो माखासे केडार्सफोर हारिनि थाखाय जायफोर बिथांमोना गावनि बेसेन गोसा जिउखौ सेक्रिफाइस खालामबाय नाथाय बिथांमोना दिनैसिमबो रिहेबिलिटेसन मोननांगौ बिथांमोननि जि फेमिलिस बिथांमोना जि कम्पेनसेसन मोननांगौ बिसोरबो दिनै मोननो हायाखै जायनि थाखाय बिथांमोना दुखु मोनदों सोरबा सोरबा आलादा रायजो सेपारेट स्टेटनि नामाव दिनै मुंख्लं जालांबाय सोरबाया बासायबाय सोरबाया थैलांबाय बेफोरखौ प्रमद बर'आ सानदोंना सानाखै बर' रायजो राजानि उन्नयननि खामानि मावनोसो फैदों जौगानायनि खामानि मावनोसो फैदों होननानै प्रमद बर' बिथाङा बुङो दिनै नोंथाङा सासे बिटिसिनि CM जालायनानै बेफोरबायदि नंखाय खोथाखौ बुंनानै जेबो लाब गैया सिदा खोथा रायजो राजाफोरखौ थगायनो नाङा आरो रायजो राजाया बुजि गैला दिनैनि दिनाव बे सिदा खोथा आरो प्रमद बर' गोसोआव लाखा 2 बोसोरनि उनाव आफ्टार 2 years इलेक्सन गेलेबाबो UPPL पार्टिया देरहाया बे सिदा खोथा बिकज दिनैनि दिनाव गबिन्द बसुमतारिया माबायदि बुंखो आसरित ओरैबायदि माने दुर्भाग्यजनक जोबोद दुखुनांथाव भेरि आनफर्चुनेट सासे बिथाङा दैदेनगिरि जालायलांदों बेबायदि बुंनाया जोबोद दुखुनांथाव आरो प्रमद बर'आ बुंबाय रन्जन दैमारिया गबाय होननानै बुंबाय गबिन्दआ गवा होननानै बुंबाय आरो उरखाव गोरा ब्रह्मआबो गबाय होननानै बुंबाय होमबा UPPनि दैदेनगिरिफोरनि खोथाया मोनसेबोला जे बिथांमोना बिदिब्ला गवा होननानै मोनथिखायोब्ला मानोथो साइन खालामामोन बिथांमोना माने जास्ट गावसोरनि लाबालाब आरो गावसोर MCLA MLA जानो मोननायनि नैबेबायदि अपरचुनिटिस एबा खाबुखौ लानानै बिथांमोना एकट खालामदों दिनै जायनि थाखाय बिथांमोना दायनिफ्राय बारग'नो थाखाय रन्जन दैमारिया फिस एकटजों जेबो रिलेटेड गैया होननानै गबिन्द बसुमतारिया बुंनो गोनां जादों मानो बुंनो गोनां जाखो रन्जन दैमारिया जुदि फिस एकटजों जेबो रिलेटेड गैयाब्ला रन्जन दैमारिखौ जेलनिफ्राय उदां खालामनानै लांनानै मानोथो दिल्लीयाव फिस एकटआव सिगनेचार खालामनो मानोथो लानानै थांखो साइन खालामखांनायनि उनाव बिथांखौ मानोथो जोबथेसालियाव जोबनानै दोनफिनखो बिनि फिननायखौ प्रमद बर'आ 24 घन्टानि गेजेराव होनांगौ गबिन्द बसुमतारिया होनांगौ जोंनि रायजो राजाफ्रा बिनि एन्सारखौ नेनांगौ दिनै बिथांमोनहा सान्थि सुक्तिनि गेजेरजों गगोन होननानै गोबां सिमां मिजिं सुजुदोंमोन नाथाय दिनै बिथांमोनहा दिनै उदां अखोराङाव फैनो हायाखै नाथाय दिनैनि दिनाव जोङो बेफोरबायदि खोथासो जोङो खोनानो मोनबाय खुनु दिन रन्जन दैमारिया बे फिस एकट एबा BTR एग्रिमेन्टनि गेजेरजों उदां जाया होननानै बिथाङा बुंबाय प्रमद बर'आ बुंबाय उदां अखोराङाव फैबाय दिनैनि दिनाव जोङो बेखौनो बुंनो हायोदि प्रमद बर'आनो जा एबा गबिन्दआनो जा UPPनि जेसेबां दैदेनगिरिफोर दं बिथांमोननि जि खोथा बुंनाय एभ्रिथिं इज फेक आनबिलिभेबल बिथांमोननि खोथाया आनएक्सपेक्टेड मोनसेबो माने सुइटेबल नङा एसे मिनिंफुलनेस खोथाखौ बुंनांगौ एसे फ्रुइटफुलनेस बिथांमोननि जि खोथा बुंनाय गासिबो मिनिंलेस जायनि थाखाय दिनै जोंनि बर' रायजो राजाफ्रा दिनै दुखु मोनदों मानोथो सान्थि सुक्ति खालामामोन मानोथो बेबायदि एकट खालामनानै एनडिपिफोरनि जि सिमां दंमोन जि होप्स जि एसपिरेसन दंमोन बेखौ टटेलि नोंथांमोना बेबायदि एकट खालामनानै
मानोथो बेबायदि दंस' खालामखो नोंथांमोना जुदि गवा होननानै मोनथिखायोब्ला मानोथो साइन खालामामोन नोंथांमोना बिदिब्ला पिस एकर्ड खालामैनि सिगां रायलायाखैमोन नामा दिल्लीयाव जेलाव थानाय लिडार्स एन्ड केडार्सफ्रा गजोबगोन ना गजोबा होननानै नोंथांमोना रायलायदोंना रायलायाखै दिनै रायजो राजाफ्रा बयबो कमेन्ट खालाम कुइसन खालाम दिनै सान्थि सुक्ति जाखांनानै 3 बोसोर बारलांबाय दिनै फैयै फैनानै रन्जन दैमारिया बे एकर्डजों गवासो होननानै बुंबाय बिनि फिननायखौ प्रमद बर'आ होनांगौ सान्थि फैबाय होननानै बुंबा जाया बेबायदि बुंनानै जेबो लाब गैया बिथांमोना जुदि गैयामोनब्ला दिनैनि दिनाव बेबायदि एकर्डा जागौमोन नामा बिथांमोननि नाजानायावनो बिथांमोननि जांख्रिखांनायावनो दिनै नैबेबायदि लेभेलाव सफैनानै बेबायदि एकर्ड जादों जाबाय एकर्डा जाबाय नाथाय दिनै फैनानै बुंबावबाय रन्जन दैमारिया जेबो रिलेटेड गैया बे एकर्डनि गेजेरजों गवानो बिथाङा अलरेडि कनभिक्टेडखा नायदो होमबा दिनै इउपिपिएलनि दैदेनगिरि नेताफ्रा माबायदि मेन्टेलिटिनि दैदेनगिरि बिथांमोना रन्जन दैमारि गनायनि जेबो खामानि मावाखै प्रुफ जाबाय प्रमद बर'आबो थगायदों जिर' दिनै फैयै नुनो मोनबाय प्रमद बर'आबो थगायदों दङब्ला बेनि फिननायखौ होदों रन्जन दैमारिया मानि थाखाय उदां जाया बे पिस एकर्डनि गेजेरजों रन्जन दैमारिया मानो उदां जाया प्रमद बर'आ बिनि फिननायखौ 24 आवार्सनि गेजेराव होनांगौ इउपिपिएलनि सेलादार बेलादारफ्रा बिनि फिननायखौ होथों दङब्ला मानि थाखाय जेनेरेल एमनेस्टि गैया जेनेरेल एमनेस्टि गैयाथाय गैया दिनैनि दिनाव बुंबावबाय गावसिनि खुगाजोंनो गबिन्दआ बुंबाय बे एकर्डजों गवा अब्ला बबे एकर्डजोंथ' गयो होमबा मानोथो एकर्ड खालामखो हगारना होमोन ना नोंसोरो प्रमद बर' मानो बेबायदि एकर्ड खालामनानै बर' जाथिनि सिमांखौ मानो बेबायदि डिस्ट्रय खालामनांगौ जोंनि दुलाराय बर' माहारिया बुजिनांगोन दिनै इउपिपिएल आबसुनि थगायनाया दिनै फैनानै ग्रेजुवेलि दिनै प्रुफ जाबाय दिनै गबिन्दआ सासे एनडिपिनि दैदेनगिरि बिथांनि खुगानिफ्राय बेबायदि खोथाया ओंखारनो नाङामोन प्रमदआबो मोनसे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि प्रेसिडेन्टशिपआव दङमोन गामसा गाननानै बास खर'आव गाखोनानै डिभाइड आसाम 50-50 नो बड'लेण्ड नो रेस होननानै बुंदोंमोन नाथाय दिनै बिथाङा बिटिसिनि CM जाखांनानै दिनै बावगारलांजोब्बाय नामा गोरिब गुन्द्राफोरखौ बयनोबो समान मोनथाय होगोन होननानै प्रमद बर'आ बुंदोंमोन नाथाय दिनै बिटिसिनि CM जाखांनायनि उनाव दिनै बिथाङा इनिसियेटिभ लादों होननानै खामानि मावगासिनो दङ होननानै बुंदोंमोन नाथाय दिनै प्रमद बर'आ मानो रन्जन दैमारिनि थाखाय मोनसेबो मानो खामानि मावनो हायाखै नाथाय जों दिनै नुनो मोनबाय गबिन्द बसुमतारिया बुंबाय रन्जन दैमारिया गवा प्रमदआ बुंदों गयो अब्ला नायदो डिफारेन्सआ मा प्रमद बर'आ मा बुंदों गबिन्द बसुमतारिया मा बुंदों नोंथांमोना बेखौ मोजाङै डिपलि स्टाडि खालाम थिंकिं खालाम अब्लानो नोंथांमोना बुजिगोन गमामायैनो दिनैनि दिनाव बिथांमोना रन्जन दैमारिनि गनायनि खामानि जेबो मावाखै बे सिदा खोथा नट अनलि रन्जन दैमारि जेलाव थानाय लिडार्स एन्ड केडार्सफोरनि थाखाय बिथांमोना इनिसियेटिभ लानानै खामानि मावगासिनो दङ होननानै बुंदोंमोन नाथाय दिनै प्रुफ जाबाय बिथांमोना जेबो खामानि मावाखै स' बिनिखायनो बिथांमोननि खुगानिफ्राय बेफोरबायदि वार्डसआ ओंखारदों जोबोद दुखुनांथाव रायजोफोर आरो नोंथांमोना बयबो कनसियास जा सांग्रां जा इउपिपिएलआ जोंनि बर' रायजो राजाफोरखौ सोबख'नानै जानो एक्सप्लइट खालामनो डमिनेट खालामनो थाखायसो दिनै सरकार दादों आरो बिथांमोना जिन्दिगिबो थैलायाव जिलाय आफ्टार 2 इयार्सनि उनाव 0-0 मोनगोन बे सिदा खोथा बे आं बुंनाय नङा पाब्लिकआनो नोंथांमोननो बिनि बेनिफिटखौ होगोन आरो बिनि रिजाल्टखौ नोंथांमोना मोनगोन आफ्टार 2 इयार्सनि उनाव फाइनालि जोबथारनायाव आं रायजो राजाफोरखौ बे भिडिअनि गेजेरजों प्लिज काइन्डलि नोंथांमोना बयबो सांग्रां जानाया मोजां आपिल खालामो दिनै नोंथांमोना नुबाय दिनै सासे फाउन्डार अफ एनडिपि रन्जन दैमारिया जुदि बे जेलनिफ्राय गवाब्ला 5 बोसोरनि गेजेरावबो जुदि गवाब्ला बिनि रेसपन्सिबिलिटिखौ सोर लागोन दिनै पिस एकर्डनि गेजेरजों गयोमोनब्ला ओरैबायदि मोजां जागौमोन ओरैबायदि सेटिसफाइ जागौमोन नाथाय जोंनि दुलाराय बर' माहारिया बुजिनांगोन दिनै प्रमद बर'आ बर' रायजो राजाखौ दिनै बड'लेण्ड मोनगोन होननानैबो थगायबाय BTR सुक्ति खालामनानैबो थगायबाय दिनै एनडिपिफोरखौबो थगायबाय आरो दिनै फैनानै रन्जन दैमारियाबो बे जेलनिफ्राय गवा बे एकर्डजों जेबो सोमोन्दो गैया बिथाङा अलरेडि कनभिक्टेडखा बे एकर्डजों गवा होननानै बिथांमोना बुंदों वर्ल्डनि खुनु हिस्टरियाव गैया प्रमद बर' गबिन्द बसुमतारी सान्थि सुक्ति जाखांनायनि उनाव सोरबा दैदेनगिरिया सोरबा फाउन्डार अफ एनडिपि एनि अर्गानाइजेसननि दैदेनगिरियानो जाया मानो जुदि सान्थि सुक्ति जाखांनायनि उनाव बेबायदि खुनु माने जोबथेसालियाव थानाय
नि खुनु हिस्टरियानो गैया वर्ल्डनि हिस्टरियाव नागिरबाबो नोंथांमोना मोननाय नङा ओंखायनो रायजो राजाफ्रा सांग्रां जानाया मोजां UPPL नि खोथाफोरा गासिबो नंखायजोब बेखार बिथांमोननि खोथाया मोनसेबो ओंथि गैया ओंखायनो रायजो राजाफ्रा सांग्रां जानाया मोजां लोगोफोर थेंक इउ सो माच